Hello friends, welcome back to my another new video. So friends, janki ninthamni Aadhaar card wai judi ninthamni name आरो date of birth एबा address एबा parents नि name mistake दङब्ला जोङो without Aadhaar Centre आव visit खालामालासिनो without जोङो Aadhaar Centre आव थाङालासिनो जोङो गावबागाव mobile phone एबा laptop desktop जों जोङो माब्रै online हाय आरामसे न'आव थानानैनो बेफोर माने name date of birth आरो parents नि address फ्रा गावबागाव Aadhaar card आव mistake दङब्ला जों न'आव थानानैनो माब्रै हाय update खालामनो हायो online. So I'm telling you the new जों step by step A to Z फुरा process complete process खौ नोंथांमोन दिनैनि भिडिअ जों खोन्थालांगोन आरोखि ना नोंथाङा नोंथांनि जोंनि आधार कार्डआवहाय बायोमेट्रिक बायदिसिना बिदि हमना लादो नेम डेट अफ बार्थ आरो एड्रेस पेरेन्ट्सनि नेम बेखौ आपडेट खालामबा नोंथांमोना 50 रुपिसनि पेमेन्ट खालामनांगौ जानानै फैयो आरोखि ना स' आं नोंथांमोन दिनैनि बे भिडिअ जों कमप्लिट प्रसेसखौ नोंथांमोन दिनैनि भिडिअ जों खोन्थालांगोन आरोखि ना स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लाबाय थाबानो जाबाय ओके स' लेट्स गो So friends, दा नोंथांमोना जानखि आंनि जानखि लेपटप स्क्रिनखौ नोंथांमोना शो खालामबाय आरोखि ना स' नोंथांमोना जानखि बे खामानिखौ नोंथांमोना नोंथांनि मबाइल फन एबा लेपटप एबा डेस्कटप जिखुनु एनिवान मोनसे डिभाइसआव नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हागोन आरोखि ना नोंथांमोना जुदि लेपटप एबा डेस्कटप गैयाबा नोंथांमोना मबाइल फनजोंबो खालामनो हागोन आरोखि ना एखे प्रसेस आरोखि ना स' जानखि बे आधार आपडेट खालामनाय जानखि नेम एड्रेस डेट अफ बार्थ स' बेफोरबायदिया नोंथांनि आधार कार्डआव मिस्टेक दङब्ला स' नोंथांमोना अनलाइननो जानखि आधार सेन्टाराव थाङालासिनो नोंथांमोना आरामसे अनलाइन मा आपडेट खालामनानै लानो हागोन आरोखि ना स' आं नोंथांमोनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो खुनु कमप्लिट प्रसेसखौ नोंथांमोनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन आरोखि ना स' नोंथांमोना जुदि लेपटप गैयाबा नोंथांमोना नोंथांनि मबाइल फननि जानखि गुगोल क्रोम एपखौ अपेन खालामदो स' आंबो आंनि जानखि लेपटपनि गुगोल क्रोम एपखौ अपेन खालामदो आरोखि ना स' बेनि उनावहाय नोंथांमोना सार्च बाराव सार्च खालामदो UIDAI ओके स' बेनि उनावहाय सार्च खालामदो आरोखि ना UIDAI खौ सार्च खालामोबा नोंथांमोना बे फार्स्ट लिंक फैनाया बेयाव क्लिक खालामदो आरोखि ना बेवहाय स' आङो बे वेबसाइटनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनावबो होखागोन नोंथांमोना लिंकआव क्लिक खालामनानै डाइरेक्टलि मा बे पेजआवहाय फैनो हागोन आरोखि ना स' एसे वेट खालामबाय जाबाय आंनाव एसे नेटआ स्ल' आरोखि ना बेनि थाखाय एसे लडिं जायो आरोखि ना स' बेनि उनाव नोंथांमोना गाहायाव स्क्रल डाउन खालामोबा नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन आधार सार्भिसेस ओके आधार सार्भिसेस उनावहाय नोंथांमोना स्क्रल खालामो आधार आपडेट आधार होननाय मोनसे अपसन मोनगोन आरोखि ना बे आपडेट आधारनि सेक्सनाव गाहायाव नायोबा नोंथांमोना आपडेट डेम'ग्राफिक्स डाटा ओके एन्ड सेक्स स्टेटास बेयाव क्लिक खालामबानो जाबाय आरोखि ना आंनावहाय एसे नेटआ स्ल' आरोखि ना बेनि थाखायनो एसे स्ल' जाबाय थायो आरोखि ना खामानिया स' अनेक सार्भिसेस दं बेवहाय स' जेबो खालामनांला नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुनो मोनदोंबा नोंथांमोना बे जायखिजाया जायखि बे लगइन अपसन बे लगइन अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय आरोखि ना बे लगइन अपसनाव क्लिक खालामबा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना स' बेवहाय नोंथांमोना नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय सिम्पलि एन्टार खालामबानो जाबाय स' बेनि उनावहाय बे जायखि बे केपचाखौ नैबेयाव एन्टार खालामबानो जाबाय बेनि उनावहाय सेन्ड अटिपि क्लिक खालामदो सेन्ड अटिपिखौ क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना इन्टार अटिपि जायखि नोंथांनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार स' बे मबाइल नाम्बारावहाय मा मोनसे अटिपि थांगोन आरोखि ना बेखौ एन्टार खालामदो लगइन खालामदो आरोखि ना स' आङो आंनि जायखि आधार कार्ड नाम्बारखौ आङो बेयाव एन्टार खालामसै आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना एन्टार खालामबानो जाबाय स' आङो आधार कार्ड नाम्बारखौ एन्टार खालामबाय स' बेनि उनावहाय नोंथांमोना बे केपचाखौ बेयाव एन्टार खालामबानो जाबाय आरोखि ना आंबो जेरै बेखौ एन्टार खालामसै TFG OZTFG स' बेनि उनाव सेन्ड अटिपिआव क्लिक खालामदो स' सेन्ड अटिपिआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन आरोखि ना नोंथांमोना अटिपिआ सेन्ड जाबाय आरोखि ना जायखि नोंथांनि जायखि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार बे मबाइल नाम्बारावहाय अटिपि थांबाय आरोखि ना स' आङो दा बेयाव आंनि अटिपिखौ बेयाव एन्टार खालामसै आरोखि ना बेनि उनावहाय लगइन अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय स' दा आंनि मबाइल नाम्बारावहाय माने बे अटिपिआ फैबाय आरोखि ना जायखि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार बे मबाइलावहाय अटिपिआ फैबाय आधार कार्डनिफ्राय स' बे अटिपिखौ एन्टार खालामदो बेनि उनावहाय लगइनाव क्लिक खालामदो आरोखि ना स' आङो लगइनाव क्लिक खालामबाय लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथांमोना ओके स' नोंथांमोना डाइरेक्टलि आधार कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन आधार कार्ड PVC आधार कार्डखौ मा PVC कार्ड सिस्टेम जायखि पेन कार्ड सिस्टेम बे PVC कार्डखौ मा अर्डारबो खालामनो हागोन लक आनलक बाय'मेट्रिक बेखौ खालामनो हागोन अफलाइन KYC स' जेबोथ' खालामनाङा दा जोंहा मा नैबे अपसनाव क्लिक खालामनांगौ जेखौ अपसनखौ दानायसै आपडेट आधार अनलाइन ओके स' बेवहाय क्लिक खालामदो बेनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुगोन गाहायाव नायबानो जाबाय नोंथांमोना
जानकि बे नर्माली जोङो जानकि दा आपडेट आधार कार्डखौ आपडेट खालामनाया बेखौ मा मिनिमाम माने 30 डेज लागोन होनना बुंदों आरोखि ना 30 डेज लाखायो स' बेनि उनावहाय प्रसिड टु आपडेट आधार बेयाव क्लिक खालामदो proceed to update Aadhaar स' बेवहाय मा दङ नै डेट अफ बार्थ नेम बेयाव जों मा चेन्ज खालामनो हायो जोङो अनलाइन नेमखौ चेन्ज खालामनो हायो डेट अफ बार्थ चेन्ज खालामनो हायो जेन्डार चेन्ज खालामनो हायो एड्रेस चेन्ज खालामनो हायो नोंथांमोना माखौ चेन्ज खालामनो बेवहाय टिक मार्क लागायबानो जाबाय स' आं दाथ' मा डेट अफ बार्थखौ चेन्ज खालामगोन नालाय डेट अफ बार्थआव क्लिक खालामबाय आरोखि ना proceed to update Aadhaar okay one time only one time ल' आपडेट खालामहागोन ना जेन्डारखौ only one time नेमखौहाय मोननै खननै टाइम 2 टाइम्स आपडेट खालामनो हागोन आरोखि ना आङो दा डेट अफ बार्थ आपडेट खालामगोन नालाय डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामबाय proceed to update Aadhaar क्लिक खालामबाय आङो अके बेनि उनावहाय जानकि बै जाहैदों मा कारेन्ट नैबे जाहैदों कारेन्ट आधार कार्डजों थानाय जानकि कारेन्ट जानकि डेट अफ बार्थ नैबे आरोखि ना आधार कार्डआव दङ माने डेट अफ बार्थआ बेनो आरोखि ना कारेन्ट डेट अफ बार्थआ बेनो कारेन्ट डेट अफ बार्थ बियो स' दाथ' आङो चेन्ज खालामगोन नालाय बेथ' मिस्टेक नालाय दस्रा डकुमेन्ट्सफोरजों मिलाया स' बेनि थाखायनो बे डेट अफ बार्थखौ चेन्ज खालामनो सानदों आरोखि ना आङो स' बेवहाय दा मा निउ जानकि नोंथांमोना आधार कार्डजों लिंक खालामनो सानदों जानकि निउ डेट अफ बार्थखौ चेन्ज खालामनो सानदों बे डेट अफ बार्थखौ बेयाव क्लिक खालामबानो जाबाय अके बेयाव एन्टार खालामबानो जाबाय स' दा आं बेवहाय गोदान डेट अफ बार्थखौ होनोसै आरोखि ना 2005 वाइट 2005 March 16 okay 16 March 2005 okay आंनि कारेन्ट जानकि बे डेट अफ बार्थआ नैबेमोन आरोखि ना स' दा आं बेवहाय बेखौ होनो सानबाय आरोखि ना नैबेसो राइटआ दस्रा डकुमेन्ट्सफोरजों एडजास्ट जायैनि डेट अफ बार्थआ नैबे स' आं नैबे डेट अफ बार्थखौ होनानै मा कारेक्सन खालामनो सानदों आरोखि ना डकुमेन्ट्सआ दं दायो बेवहाय आङो अनेक अपसन दं आरोखि ना बार्थ सार्टिफिकेट होनो हागोन नोंथांमोना अनेक दं आरोखि ना पेन कार्ड होनो हागोन मेरला दङ स' आं दा बेवहाय मा फट' आइडि फ्रम एडुकेसनेल इनस्टिटिउट अके स' आं बेखौ सेलेक्ट खालामबाय आरोखि ना अके एडुकेसनेल इनस्टिटिउटनि जानकि कलेज बा स्कुलनि माने आई कार्ड आरोखि ना अके कन्टिनिउ टु आपल'ड स' एसे लडिं जादों कन्टिनिउ टु आपल'डआव क्लिक खालामबा बेबायदि माने आं दोननाय जानकि डकुमेन्ट्स बेखौहाय मा माबाबाय आरोखि ना सेलेक्ट खालामबाय आरोखि ना स' आङो डकुमेन्ट्सआ सापर्ट जायाखै स' फ्रेन्ड्स दा आङो जानकि बे डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामबाय आरोखि ना बे डकुमेन्ट्सआ अनलि मा PDF फर्मेटल' जानांगोन आरोखि ना दहाय आङो साबमिट खालामबा माने माबायाखैमोन आरोखि ना एक्सेप्ट खालामाखैमोन GPNG स' फट' सिस्टेमखौ माने एक्सेप्ट खालामा आरोखि ना बेवहाय मा फाइलआ PDF फाइल महर जानांगोन आरोखि ना PDF फाइल अके स' होमबासो बेखौ मा एक्सेप्ट खालामो आरोखि ना 16 March 2005 अके स' आं बेखौ मा नेक्स्ट खालामसै नोंबो नेक्स्ट खालामदो नोंथांमोना अनलि PDF महरखौल' मा एक्सेप्ट खालामो आरोखि ना बेवहाय स' एसे लडिं जादों 16 March 2005 everything is okay टिक मार्क लागायदो स' आं नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना मा बेवहाय 50 रुपिसनि माने पेमेन्ट खालाम आरोखि ना 50 रुपिस आपडेट खालामनायनि थाखाय 50 रुपिस you will be charged 50 rupees to proceed the online update request okay so बेयाव टिक मार्क लागायदो मेक पेमेन्टआव क्लिक खालामदो आरोखि ना लडिं जागोन बेबायदि we are redirecting नोंथांमोना मा बेखौ अनेक सिस्टेमै बेखौ माने पेमेन्ट खालामनो हागोन आरोखि ना स' वालेट दङ पेटिएम दङ स' दा आङो बेखौ फनपे भीम UPI स' माजों पेमेन्ट खालामो जायखिजाया नोंथांमोना बे दंनि गेजेरावहाय जायखिजाया मोनसेजों पेमेन्ट खालामनो हागोन आरोखि ना स' आं दा आङो बेखौ दा पेटिएमजों माने पेमेन्ट खालामनोसै आरोखि ना स' आङो पेटिएमखौ क्लिक खालामबाय 0039 स' पेटिएमजों लिंक थानाय स' one time password
So friends जानकी बे Paytm जानकी आं दा Paytm नाम्बार होदों बे wallet नि जानकी register link थानाय so बेहाय मोनसे one time password फैगोन बे one time password को बेयाव enter खालामबानो जाबाय so आङो one time password को माबानोसै आरोखि ना enter खालामसै 719 so बेनि उनावहाय बे OTP खौ होखांनायनि उनावहाय verify आव क्लिक खालामसै आरोखि ना आङो Paytm balance जों आङो कमा पेमेन्ट खालामसै आरोखि ना so आं pay आव क्लिक खालामबाय few bits okay so दा loading जादों आरोखि ना estimating time payment successful download acknowledgement so गासिबो खामानिया complete जाबाय आरोखि ना okay so आं दा बेयाव receipt खौ डाउनलड खालामसै so आङो receipt खौ डाउनलड खालामनि बेनो जाहैदों मा आधार आं आपडेट खालामनायनि रिसिप्ट ओके so रिसिप्टआ बेबायदि मोन आरोखि ना बायोमेट्रिक आपडेट खालामनायनि P2P सार्च खालामबाय एक्न'लेजमेन्ट रिसिप्टआ बेनो गो टु डेशबोर्ड so फ्रेन्ड्स बेनो आरोखि ना प्रसेसआ proceed to update आधार so दा आंखौ अलरेडि आपडेट खालामखाबाय नालाय माने अपसन थाखाबाय जेरावबा proceed to आधार आपडेट so बे जाला आरोखि ना आंखौ आं अलरेडि आपडेट खालामखांखाबाय नालाय बे मा एसे प्रसेसआव दं आरोखि ना दा ओके so दा बे खामानिया प्रसेसआव दङ दा पेमेन्ट हिस्ट्रि दा नायनो थाङोबा नै गाहायाव नुनो मोनगोन ना डेशबोर्डआव फैफिनोबा भेरिफिकेसन स्टेजआव दं आरोखि ना दा बे प्रसेसआ ओके भेरिफिकेसन प्रसेसआव दङ भेलिडेसन बे भेरिफिकेसन स्टेजआव दं बे कमप्लिट जाखानाय उनाव भेलिडेसन बा कमप्लिट माने जानोखि आधार कार्ड आपडेट खालामनाय so बे कमप्लिट जागोन आरोखि ना so आरोबाव डाइरेक्टलि मा नोंथांमोना बे रिसिप्टखौ डाउनलड खालामनो हागोन आरोबाव खनसेबाव बिनिफ्राय आं नोंथांमोननो दहायबो खोन्थाखाबाय रिसिप्टखौ जानोखि बेबायदि रिसिप्टआ ओके so बेनोमोन आरोखि ना so I hope नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ so नोंथांमोना जानोखि आधार कार्ड सेन्टाराव थाङालासिनो नोंथांमोना बेबायदिनो उइदाउट आधार कार्ड सेन्टाराव थाङालासिनो नोंथांमोना गावबागाव मबाइल फन एबा डेस्कटपजोंनो नोंथांमोना आरामसे न'आव थानानैनो मा नोंथांनि आधार कार्डनि जानोखि नेम डेट अफ बार्थ एड्रेस मिस्टेक दंबा बेबायदिनो अनलाइनैहाय मा भेरि सिम्पल आरोखि ना so बेबायदिनो नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन आरोखि ना एबा आपडेट खालामनानै लानो हागोन आरोखि ना so फ्रेन्ड्स बेनोमोन आरोखि ना so थेंक्स फर वाचिं बाय बाय